Hello everyone, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायना थाबाय। आं दिनै दख'ना गाननानै इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों। जोंना जेनेरेल फ्रेशार्स मिट दं नालाय, बिनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला आंजों थफादो नोंथांमोना। बासाव खालि रावबो गैया। बासनिफ्राय ओंखारग्रोमोना नै बावनाय हाबाफारि। गोजा गुफुर साजायजोब्बाय। दा मोनायाव आंना रेड जाखागोन गस्लाया। आयु मालायसो रेड अ ना फट' बुदावहाय फट' लायनोसै फैदो। रेड लाभारसो जानानै दङ खिन्थु एसे रेडआव बांद्राय मोजां नंला। लानानै फै खानसे जानो थ' सोन हाबा जानो नागिरदों इउनिभारसिटियाव। मिस्टार मा मोनलाय नोङो? कालचारेल सेक्रेटारि। कालचारेल सेक्रेटारि दासो बानायलागासिनो। डेक'रेशन कमप्लिट जाथ'वाखै। माखासे मानसिफ्रा ओरैबायदि एक्साइटेड ना, प्रग्रामा दाबो स्टार्ट जायाखै, ओमफ्राय नै माबायदि देलायनानै दंफैयो। ओरैबायदिखा एक्साइटेडानो आलदा। आंनि ब्लगखौ दिनै आलदा मानसियासो खालामदों। प्रग्रामानो जेबो जायाखै ओमफ्राय फट' लाहैनो नागिरदों जोंहा नै। हेल' गुड मर्निं। जेनेरेल फ्रेशार्सनि जोंहा एसे रेडि जादों मोसानो गान रोजाबनो। बेयावहाय फट' लाहैनो नागिरदों। सोरनि केमेराया मोजां? सिख्लाफ्रा फट' लादों। सेल्फि पइन्ट दा सेल्फि लाबांलै मोनसे दे लाहोनोसै दे। रेडअप हाय हेल' हाबा बायदिसो मोनलाजोब्बाय आं। फ्रेशार्स मिटआव फैयाखै, जों हाबायावसो फैदों। सेल्फि मारिबाय। टाइम जाबाबो चेयारानो खालिमोन, मानसिफ्रानो फैयाखैमोन। प्रग्रामानो लेट स्टार्ट जाबाय, ओमफ्राय बेनि थाखाय जों गोजा एसे जोंनि लोगोफोर गोजा फैग्रोदोंमोन। गान खननांगौमोन नालाय जोंहा, बेनि थाखाय। प्रग्रामानो जायासै नालाय ओंखामसो जाग्रोनो नागिरबाय जोङो। दानो जाथ'वा प्रग्रामानो, बोरै जाखो? मानसियानो फैया नालाय। ओंखाम जाग्रोनोसै, ओंखाम। ओंखाम जानो फैनाया दाबो मोनजायाखै नै, संगासिनो दा अमा एवगासिनो नै, अमा लाब्रा। ओंखाम जाग्राफ्रा नै जमथाबगासिनो। उखैबाय नामा? ओंखाम जानो फैनाया मोनजायासै, दाबो मोनाखै। दासो मोनजानो नागिरबाय। जाजोबो गासिखौबो जोङो।
मादै सोरनाव मोजां थाङो सोरनाव गाज्रि जाबाय बारा मिजिंबो दं दे हौवा मानसियानो मेजेम जानो हाया दां बेहा नैबे लागाव हरजोब नामा बासिनाय गैया हौवा मानसियानो मेजेम जानो हाया नैबे आदा मर्रा हौवा खामानि गैया ना लाबोनो लिंबाय मोनसे जोंहा जाखांबायमोन जानायनि भिडिअखौ लास्लाबनो मोनासै जानानैनो जोङो गान खननो थांसिगोन दासो स्टार्ट जानो नागिरदों प्रग्रामानो ओंखाम जाखांलायनानैसो आं बे मोसाखांनाय भिडिअखौहाय फुल भिडिअ होगोन बेनिखायनो बेयाव होनाय जायासै Good afternoon to one and all present here. Honorable Vice Chancellor of Bodoland University, Professor Laisram Madhu Singh, Honorable Registrar, Bodoland University, Dr. Subham Basumatari, and Honorable Director of Students Welfare, Dr. Prahlad Basumatari, and respected Sir, Dr. Sandeep, Professor Sandeep, for coming here, and also to the Personal Secretary of Register, Dr. Rimala Sir. It gives me an immense pleasure to be able to welcome you all in our university. My dear friends, I welcome you all in today's freshman social meet.
जोङो गान खनखांबाय ओमफ्राय दायो मोसानायबो दं नालाय बिनि थाखाय ड्रेस चेन्ज खालामनो रुमाव थांफिनगासिनो नोंथांमोनखौ दाहाय लोगो मोनफिनसिगोन नोंहा जेबो जायाखै एसे मालाय दा रावबो गैया